मन्जु नार्जारी दिफा बसुमतारी थिम्फु मुसाहारी फदनि बसुमतारी रन्जिला बसुमतारी सावथाली बसुमतारी उदां बसुमतारी सिलौ नार्जारी रबिना बसुमतारी मन्टु नार्जारी सम बसुमतारी सानखां बसुमतारी खान्द नार्जारी थाजिम बसुमतारी रबिराम नार्जारी खुंखा ब्रह्म दैमालु नार्जारी गणेश नार्जारी रनसाई नार्जारी सोरां बसुमतारी जोंसार बिथांमोना दा जयनिं जाबाय उदांस्रि सान फालिनायजों लोगोसे आरो बेनि उनाव फैगोन जोंहा बिजेपिआ बे बेनि उनाव फैगोन जोंहा बानजाय दैमारि जों नुनो मोनो देबरगाव 1197 जन बिथांमोननि टिमा जाहैबाय 1797 बिपिएफ मानसिफोर बांसिनानो खोरोमदाव बसुमतारी महादेव ब्रह्म रन्जित बसुमतारी लाफैदों बेवहाय गोबां मानसियानो जोंनि गोदोनि वारकारफोर एबसु वारकारफोर बिपिएफनि वारकारफोर आरो आन्दोलनकारि गोबां दं बेवहाय लोगो मोना आं गोजां मोनदों फुराना मानसिया जों ज' जाफैदों आरो बिनि खारना जाहैबाय दिनैहाय बिटि सरकार बोसोर बानायजोब्बाय बोसोर बैनि बारा थांबाय बेवहाय माने प्रमद बर'आ लाना खामानि मावनो हायाखै स्पेसियेलि बिजेपिनि जेसेबां कर्मिफोर जेसेबां वार्कारफोर एमसिएलफोर इएमफोरखौ बे गोसोआव बा बिसासाव लाना खामानि मावाखै आरो बेयो जोंखौ मानो बिदि बेसेन बिनि मावनाया नुदों माने दिनैहाय जेखौ मावनो होनदों मावनो हायाखै दिनैहाय बुङो मावगोन जागोन गासिबो खिन्थु मोनसेबो जायाखै प्रेक्टिकेलि जों मावनायखौ नुवाखै नाथाय प्रमद बर'नि सायाव जों मिथिगौ बे जोबोद गोरों मानसि सियान मानसि साननो हानाय दं खिन्थु प्रेक्टिकेल फिल्डआव मानो मावनो हायाखै जेबो बुजियाखै आरो मानोना दिनैहाय जे मेगनजों नुनाय जे खामानि मावनांगौ बेखौ मावनो हायाखै बिटिसिआव जेसेबां थाखाफोर दुबिदों मादों बेखौ दिनैसिम बाहायनो हायाखै बेफोर खारननि थाखाय दिनै जोंनि बिजेपिनि गासिबो कार्यकर्ताफोर गासिबो दलफोर गासिबो ब्लकफोर गासिबो जोंनि एमसिएलएफोर इएमफ्रा सिएमखौ होनबाय सार दिनैहाय जों जुदि बिनि सिङाव थानाय खामानि थायोब्ला जोङो जौगाखांनाय नङा जोंनि पार्टिया दुरबल जालांगोन जोङो उनाव पार्टियानो थानाय नङा बेखौ होनदों आरो मानो दिनै बिजेपिनि कार्यकर्ताखौसो माने मा होनो माने गुरुत्व होआ इलेक्सनाव बाहायबाय इलेक्सन जोब्बानो होनबाय बिजेपिया भट होआखै जायगा जायगा थांबाय जों नेताफ्रानो बुङो इउपिपिएल नेताफ्रा बहा बिजेपि दं बिजेपिआनो गैया होनना बुङो बे जोंनि बिजेपिनि जे वार्कारफोर गोसोआव आघात खालामदों जायनि थाखाय गासै सिएमनो खिथायदों आरो दिनैहाय जेरोखोम स्किमफोर फैयो स्किमफोरखौ एखेबारे माने डिसक्रिमिनेट खालामनानै गावसोरनि मानसिफोरा होदों जोंनि बिटिसिनि बा बिजेपिनि गासिबो वार्कारफोरा बे स्किमफोरखौ होनाय जायाखै ओंखायनो गोबां माने कमप्लेन होनानै दिनै सिएमआ सानबाय बा जोंनि जेनेबा हांखौ लानो दं दिनै बिटिसिआव 37 जन एमसिएलए दं 17 जन एमसिएलए जेरै बार लान दं अक्सिजेन दं बहायबो जुदि जोंखौ फाक्का होआब्ला जोंनि पार्टिया दुरबल जालांगोन ओंखायनो एबार जे बिटिसि इलेक्सनाव आलदायै जों गेलेगोन दानि सिखाखौ जोंहा स्टेट एजिकेटिभ डिसिसन लादों ओंखायनो बेखौ नुनानै दिनै गोबां रायजो राजाफोर मोनसे आसा खालामो थांनाय 17 बोसोर हाग्रामा जामावनानै मावबाय बिनि बादै प्रमद बर'आ दा बोसोरब्रैयाव जे मावनांगौ बिदि मावनो हानायखौ नुवाखै ओंखायनो रायजो राजाफोरा अल्टारनेटिभ लुबैदों दा अल्टारनेटिभ लुबैनाय माने गोजौआव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो बिजेपि रायजोआवबो रायजो सरकाराबो बिजेपि बहायबो बिटिसि माने इउपिपिएलजों बिजेपि दंब्लाबो दिनै बे रोखोम ओंखायनो एसे अल्टारनेटिभ रायजो राजाफ्रा बहाय बिजेपिआल' मोनसे अल्टारनेटिभ जागोन बिसोर जौगाखांनाय मावनायखौ आसा खालामदों ओंखायनो दिनैहाय बुंदों जे बर'फोरनि समस्याफोरखौ नायनायाथ' बिटिसिआ बिजेपिआनो बिएसए सरकार जादोंमोन कंग्रेस समाव बाहाय जेबो पावार गैया जायनि थाखाय जोंनि सानसुमा कंग्रेस बै समाव बिएसएनि चिफ जानाबो बिएसएखौ गारना खालामदों बेनि 2003 मायथाइयाव बिजेपि सरकारासो बिटिसि सुक्ति खालामदों आरो बिनि आरो खेबसेबाव बे मोनसे इस्युनि सायावनो बिटिआर सुक्तिखौ 2020 मायथाइयाव खालामदों दा होमब्ला बिजेपिआनोसो जोंनि समस्याखौ नायबाय था जोंनि समस्याखौ समाधान दिनै बुंनो थाङो बिसोर बिजेपिआ माने हारसाफोरनि दं बे हारसाफोरनि दल नङा
हारसाफोर बर' गासैखौनो खामानि मावदों आरो जोंनि जौगाखांनाय खामानिखौ बिजेपिआनो मावदों ओंखायनो आसा खालामदों रायजोफ्राबो बहाय जोंहा गोबां उन्नति जागोन जौगानाय जागोन बेखौ आसा खालामो ओंखायनो दिनैहाय गुबुन गुबुन मण्डल कमिटियाव गोबां मानसिफ्रा जयनिं खालामगासिनो आरो गोबां जालांबाय थागोन आरो दिनै गुबुन गुबुन मण्डलाव जाबाय थागोन आरो बिदि जालांबाय थागोन ओंखायनो दिनैहाय बहाय जोंनि मानगोनां महाजन ब्रह्म दैदेननायाव बे ओनसोलावबो 1197 जन मानसिया जयेन खालामदों दतमा हिसाबै जोंहा दा केन्डिडेट गैथ'वा खिन्थु जों काउन्सिलाव 40टानि बारो 40आव गेलेगोन बहाय फ्रि इलेक्सनखौ एरेन्ज जानाय नङा इलेक्सननि उनाव बेखौ नायगोन गिबि गिबि आङो भारतबर्षनि साफ्रोमबो दिनै इन्डिपेन्डेन्ट दिनै जानानै गुरैयै खावलायहरग्रोबाय हामबायहरबाय दिनैहाय दतमा मण्डल हिसाबै रामफलबल फिल्डआव गोबां दिनै हिन्जाव हौवा सेंग्रा सिख्ला जयैनो जाफैदों मानो होनोब्ला बिथांमोना आन्दा हारायबाय बिपिएफखौबो ओरैहाय जानाय नुहुराखै इउपिएफखौ जानाय नुहुराखै बेखिनिखौ सिन्था धारा खालामनानै बिथांमोना दिनैहाय फिउचाराव जुदि जोङो बिजेपिजों जयनिं जायोबासो मुलाम्फा जागोन होननानै बिथांमोना दिनैहाय गावसोरनो गोसो जानानै दिनैहाय गोबां मानसिफ्रा दिनैहाय बिजेपिआव जयनिं जाफैदों आरो जोङो बिजेपि जानानै रायजो राजाफ्रा गोबां माखासे गाहाय लेभेलनि दैदेनगिरि बिथांमोना बुंनो सानो बिजेपि जाबालायनो माने बर'आ सिब जानाय नङा बर' हारिखौ जाख्रुबजोबगोन हारा हादि जाजोबगोन बेबादि बुंनानै गोबां रायजो राजाफोरखौ बिथांमोना गला खालामो नाथाय दिनै बिथांमोना बेखौ बुजिनो हाबाय हमदांनो मोनबाय दिनै बिदि नङा 60 काउन्सिलाव जेखि सरकारानो जाया मानो बर'आनो सिब जायो बेयाव गुबुन हारिया सिब जानो हानायनि मोन्थाय गैया बेखौ दा रायजो राजाफ्रा बुजिनो हाबाय सिगाङाव बेखौ मिसलिड खालामदोंमोन दा ओंखायनो दिनैहाय बयबो लैहोर लैहोर फैबाय बिजेपि सरकारखौनो खेबसे सरकार दाहोनानै नायनायनि होननानै गोबां खालि दतमा मण्डलल' नङा गोबां मण्डलाव दा जयनिंनि हाबाफारिया सोलिबाय थागोन आरो सोलिगोन जोंसो लाथ'वाखै गोबां मानसिया जोंजों कन्टेक्टआव दङ मथा मथि दिनैहाय दतमा मण्डल हिसाबै बिजेपिआ गोबां जाबाय आरो देरहानाया खाथामखासै सिटनि गेजेराव मोनबेसे सिट लाना गेलेगोन सार जोंनाथ' मिसना जोंनि असमनि चिफ मिनिस्टार सार बुंनाय बादिब्ला जोंहा 40थायावबो जों गेलेगोन गेलेनायाव जोंहा टारगेटआ 25टा बावैसो सिगां जे बिटिआरआव माखासे हाथियार लानाय मोनसे जोनोम जानायखौ नुनो मोन्दों बे बिथिङाव मा फोरमायगोन सार बेथ' दुर्भाग्यजनक गासिबो उग्रपन्थिफ्रानो सारेन्डार जाखाजोब्बायमोन बे अस्त्रआदि बबेनिफ्राय ओंखारखो हयथ' साफा सानै सोरबा दुस्तामि दोनखुमानानै हयथ' बरनदों जानो हागौ बेदि आजिखालि दिनावथ' नों अस्त्र लानानै थानो हानायनि अबस्था गैला जेरैबाबो हमजाखायो दा बिथांमोना दुस्थ' खामानि मावनो हादों नालाय हमजाबाय बेनोसै आरोखि जिहेतु बिटिआर सुक्ति हिसाबै मोनसे सान्थि होननानै साफ्रोमबो बेबायदि बिथिंखौ फोरमायबाय थानायखौ नुनो मोनदों दा सान्थियाथ' सान्थियानो जाखाथारबाय जोङो थैलायनाय गैला गावजों गाव बुलायनाय गैला गावजों गाव बुथारलायनाय गैथ'ला अस्त्र हमग्राफ्राबो हमदोंब्लाबो रावखौबो बुथाराखै गावसोर मा सिन्था खालामनानै अस्त्र हमदोंमोन बेखौथ' आं बुंनो हानाय नंला खिन्थु बुथारलायनायाथ' जायाखैना बुथारलायनाय जायाखै दिनै नंगौ दतमा मण्डलाव इन्डिपेन्डेन्ट डेखौ लाफानानै जोङो जयनिं खायज'सुचि लाफानाय जादों बे खायज'सुचिया जाहैबाय जों फैगौ समाव जों बे दतमा मण्डलनि जानानै जोङो सासे बिजाथि प्रजेक्ट खालामबाय बे बिजाथिखौ जों देरहाहोनायनि थाखाय जोङो चिरां सरबुं गयाख्रि समायखिरा लाबाय दतमा मण्डल हिसाबै माबायदि बिजाथिखौ हास्थायदों जोङो दा बिनि नामखौ जों बुंथ'ला खिन्थु जोङो प्रजेक्ट खालामखानानै लाबाय जोंनि ओनसोलनि बयजोंबो रायजो राजाजों एबा जनसाधारनजों आरो संगठनफोरजों जाय मानसिया अहरह जरित थायो आरो बेखौ संगठन गासिखौबो एरियानि गासिबजोंबो सोमोन्दो लाखिनानै सहाय सहजुगिता खालामो बे मानसिखौ जोङो एबार केन्डिडेट हिसाबै दैथायहरनो थाखाय थिरांथा लानाय जाबाय साबेसे सुबुंफ्रा दिनै जगदान जादों सार
जोंनि सिगां मैयासिम जोङो लिस्टखौ लादोंमोन 1200 खिन्थु दिनै फैदेरबावनायजों जों 1500 लिस्टखौ मोननाय जाबाय दा बिनि गेजेराव बांसिनै BPF दोलोनिनो आरो बाखिया गुबुन गुबुन दोलोनि खिन्थु जोङो बावहाय बयनिबो नामखौ मख'नानै बुंनो हायाखिसै आरो दोलोनि नामखौ बुंनो हायाखिसै खिन्थु रायजो राजाफ्रा बयबो मोजां मोनदों आरो गावसोरनो गोसो जानानै दिनै नुजाफैदों। दतमा मण्डल हिसाबै माबायदि सार रायजो राजाफ्रा दिनैथ' दतमा ओनसोल हिसाबै जोङो जेरावबो गिदिंबाय रायजो राजानिफ्राय जोङो बिथोन लादों आरो बिथांमोननि जेनाखि उपदेश बिथांमोननि जेनाखि जोंनो बोसोन होदों बिथांमोना एबार बे जों जाय प्रजेक्ट खालामदों बेखौ देरहा होथारनानै बे दतमा ओनसोलनि गोदोसोनानै थानाय दतमायाव नांगौ गोबां जिनिस दङ जेरै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे ओनसोलावनो जोनोम लादों बर'नि बे बिफा नाथाय नामखौल' लानानै बे ओनसोलाव जेबो डेभेलपमेन्ट गैया जेबो जौगाथाय गैया बे जिनिसखौ जोङो थिरांथा लाबाय बिथांनि नामखौ लानानै जोङो बे ओनसोलाव डेभेलपमेन्ट बा जौगाथायखौ एबार लाबोनो हागोन आरो जाय मानसिखौ जों बिजाथि हिसाबै सायख'दों बिथाङा समायखिरा लादों बे ओनसोलखौ जेरैखिजाया जौगाहोगोन होननानै।